ओइ हामा र' नोङो एसे गोबाव उन्दुबाय साफा खालामनि एसे माना एसे साफा खालामनि मोखांखो दै दैया गस्लायाव गोलैगोन आरो लासै लासै र' गाबनाङा दै बाबा दै हामा र' बाबा र' बाबा र' बेबी वाइप जी बनना है हामा बाबा हामा हामालै बाबा हामा orang nggak Maya बनना थी दे मुजिया गलांबाय kan मुजिया गलांबायलै बाबा dia boleh आयौ मुजिया गलांबाय para narsina coba नोंलाय खुलिनानै ini kuli kan ya no अबे खुलिखानाय gimana bandai र' बाबा र' दानोसो नागिरदों जाबाय बाबा जाबाय जाथारबाय साफा जाबाय जोंहा ना बाबा जाथारबाय साफा जाबायना जोंहा ओइनो मादैमोन आयंमोन मामामोन नाहरगासिनो नोंखो नाहरगासिनो बयबो बामनो नागिरदों नोंखो para semunang aja बयबो बामनो नागिरदों नोंखो मिथिबाय बाबु बेसे अनहरदो नोंखो बयबो आयौ जि जोग्रांखायो mas mencing lagi sih ini pakai muzian kulang sih no मुजाया गलांनांसिगोन नै मुजाया sana bol gelin sama ya ulang baik मा साहाखौ फुदुंदो ना साहा लोंनो लुगैदोहाय ini ya dah ya bapak kerja dah ya beli kan tak उन्दुलांबाय नोंथांमोना सोरबा गोबाङानो बाबुनि नामखौ मा दोनखो होनना सोंहरगासिनोमोन आरोना ओमफ्राय नाम दोननाय जाथ'वाखै न'निफोरालाय गोबाङानो गोबां नाम खोन्थाबाय आरोना जोंनो इखो दोन होननानै ओमफ्राय जोङो दाबो सानना मोनथ'वाखै बिमा बिफा सानैबो ओमफ्राय आङो दा नोंथांमोननियावनो सोंहरनो नागिरदों आरोना नोंथांमोना अन्नानै खोन्थाहरदो बाबुनि नामखौ मा दोननाया मोजां जागोन जायखिजाया मोननै आखरनि आरोना मोनसे एम आखरनि मोनसे टि आखरनि आरोना नोंथांमोना अन्नानै खोन्थाहरदो ओमफ्राय जोङो नोंथांमोन बुंहरनायनिफ्रायनो मोनसे सायख'नानै दोनसिगोन आरोना लोगोफोर खोन्थाहरबानो जाबाय अन्नानै ना एम आखरनि मोनसे ओमफ्राय टि आखरनि मोनसे आरोना नामा बाबुनिया दोनजागोन ओमफ्राय खोन्थाहरबानो जाबाय अन्नानै नोंथांमोना प्लिज बयबो नामखौ सोंहरगासिनोमोन नालाय जाबाय साया ओमफ्राय माथो बुरजा सा नांगौ थाब गिदिराव होखाबाय साहाखौ बुरजा लोंनो बिबावहाय आं लोगोफोरनो बुरजा फुदुंना होफैखाबाय लाल साहा ini kan apa tuh ओइनिखौ लांफानाय मा ikutlah siapa pilpai siapa napa buku ya pak gak saling kan deh saling kan deh ओमफ्राय खोन्थाहरनो बावनाङा दे लोगोफोर अन्नानै जाय नायगासिनो दङ बाबुनि नामखौ एम आखरनि आरो टि आखरनि अन्नानै खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय जोङो थाबैनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना मा दोननाय जायो नामखौ बयखौबो कमेन्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय आङो मोनसेबाबो कमेन्ट खालामहर जायफोर नायगासिनो दङ ओमफ्राय दायो जोङो साहा एसे लोंना लानि आरोना नै आइया साहा फुदुंना होफैदों लाल साहा आंना काप गेदेरा दै नोंना काप फिसाया दानिया ज' लोंगौ मोनला जानबो मोनला ओंखामखौबो दानिया ज' जानो मोनला ओइ सोरबा होनहरमारदोंमोन आब' जेसे टाइम स्पेन्ड खालामनो गोसो बेबि फैथ'यैयावनो खालामनानै लाखा बेबि फैनायनि उनाव सासे जानांगोन आलदासो जानांगोन ज'खौनो जानो मोना जानो लुगैबो होननाया नों माथारगो जों दिनानिफ्राय बेबि फैदो इदिनानिफ्राय ज' जामाराखै जों ओंखामखौ ना हारसिंसो सायाबो दिनैसो ज' लोंनांदो मालाबा लोङो दे ओमफ्राय ओंखामखौसो एखेलेगे जानाय जाथाराखै आरोना बाबु फैनायनिफ्राय जेबो नङा होमबाबो ना बाबुआ एसे देरबा जोंहा ज' जागोन ना बाबु आं बाबा ज'नो जागोन ना बाबा माने बाबुखौनो एरायनानै थाङा आरोना जोङो
ओंखामखौ ज' जानाय जाया बिदिनो बाबुखौ सासेबाबो नेखाथारो आं ओंखाम जाबाय थाबा हासबेन्डआ नेयो ओमफ्राय आरो हासबेन्डआ जाबाय थाबा आं नेयो आरोना सासेबाबो बाबुजों लोगोआव थाफाबाय थाखायो बिनिखायनो एखेलेगे जानाय जायाखै आरोना बाबु फैनायनिफ्राय बेफोर जेबो नङा बाबुआल' मोजां देरग्रोथोंसै ओमफ्राय पेकेटनि मानि दङ